हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय। प्रमद बर'आ बिटिआर रेकर्ड खालामनानै गासिबो दंस' खालामजोबखाबाय। दा नैबे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलनो रावबो भट दाहो। बिथांमोना आं खोनादों माने गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ 500,000 होनानै इलेक्सनाव भट होनो थाखाय बिथांमोना दिनै गामिनि जाम्बा जाम्बिखौ थगायगासिनो दङ। जिसिबां फैसा मोनो लाजोब, अमा बेदर जानो लाजोब गासिबो। खिन्थु भटखौ बिपिएफआव हो रायजोफोर। मानो बिनि जाहोनखौबो आं खोन्थागोन। दिनैनि दिनाव बिटिसिखौ दिनै दंस' खालामबाय प्रमद बर'आ फिस रेकर्ड बिटिआर रेकर्ड खालामनानै। दिनै रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां। दिनै बिटिसिखौ सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनोबा एबा बासायनोब्ला जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसन गासिबो जोबस्रांजोबखाबाय। जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर'आ गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय दिनै रायजो राजाफोरखौ थाखा फैसाजों बायनानै दिनै गावनि पलिटिकेल लाबालाब एबा गाव शिफ्ट जाबाय थानो थाखाय दिनै प्रमद बर'आ रायजो राजाफोरजों खेला गेलेनाय बायदि गेलेगासिनो दङ। आरो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम, कमेन्ट खालाम रायजो राजाफोर। दिनै प्रमद बर'आ रायजो राजाखौ गोथां गोब्राम फिस रेकर्ड एबा बिटिआर रेकर्ड खालामनानै प्रमद बर'आ गासिबो दंस' खालामबाय। जायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेराव दिनैसिमबो गोजोननाय गैया। प्रमद बर'आ बुंदों जोंनि बिटिसिआव गोजोननाय फैबाय होननानै बुंदों। बाट स्टिल देयार इज नो पिस। बाव जेबो गोजोननाय गैया दासिमबो। जाय बिथांमोना दिनैसिमबो प्रमद बर'नि माखासे पलिटिकेल खालामनाय एबा पलिटिकेल स्ट्रेटेजिखौ बुजियाखै, बिथांमोना थाखा फैसा 1000 2000 मोननायखौनो थाखा फैसा मोनदों बायदि मोननानै लादों। प्रमद बर'नो रावबो भट दाहो नैबे बाइ इलेक्सनाव। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिआव थाखानाय माखासे पावार एन्ड फांसनखौ जोङो रैखा खालामनानै लाखिनो थाखाय जोङो बयबो गावजों गाव मदद खालामलायनांगोन। दिनै नोंसोरनो नुखाबाय बिटिआर रेकर्ड फिस रेकर्ड जानानै जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसन गासिबो जोबस्रांजोब्बाय। दिनै नोंथांमोना प्रमद बर'खौ माब्रैहाय सापर्ट खालामबावखो? मानि थाखाय सापर्ट खालामनो लुबैबावो? प्रमद बर'आ जेब्लासिम थागोन जोंनि बिटिसिआव बियो दंस' जागोन, बियो रोखा। दिनै प्रमद बर'आ जेबो खोथा बुंनो हाया। मानो हाया? दिनै आसाम सरकारनि आन्दाराव थानानै प्रमद बर'आ मोदोम फुगारग्रा जिनिद फुगारग्रा बायदि जानानै दिनै सरकार सालायगासिनो दं। प्रमद बर'नि जि सरकार, प्रमद बर'नि जि सरकार दैदेननाय, प्रमद बर'नाव जेबो क्षमता गैया। जायनि जाहोनाव जोंनि बर'नि गेजेराव दिनैसिमबो अबावबा इलेक्सन खालामजानाय मानाय बेफोरबायदियाव प्रमद बर'आ जेबो खोथा बुंनो हाया। गोदो आबसुनि प्रेसिडेन्टशिप जानाय टाइमाव प्रमद बर'आ गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन। दिनै नोंसिनिनो एमसिएलए एमएलए डिपुटिसिप नोंथांमोना जेबो साउटिं खालामनो हाया। दिनै बिटिआर रेकर्ड खालामनानै बारायनांगौ ना खमायनांगौ? रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम, शेयार खालाम। बिटिआर रेकर्ड जानाय लोगो लोगो जोंहा गासिबो बारायजोबनांगौमोन, नाथाय दिनै बिटिआर रेकर्ड जानानै जोंहा थाखानाय पावार एन्ड फांसनासो गासिबो आसाम सरकारनि आखायाव थांफिनबाय। अब्ला नोंथांमोना प्रमद बर'नि खोथाखौ मारै फोथायबाय थाखो? प्रमद बर'नि गोदै गोदै लेक्साराव रायजो राजाफ्रा गोजावनो नाङा, बयबो कनसियास जा। आरो लोगोफोर, आङो मोनसे खोथाखौ दिनै रोखायै बुंबावगोन। बिथांमोना पावाराव फैनाय लोगो लोगो उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेरावनो हानि फाट्टा होगोन, माबा माबि होगोन होननानै बुंदोंमोन। दिनैसिमबोथ' जेबो मावनो हायाखै। नै दा इलेक्सन बाइ इलेक्सन फैनायखाय रायजो राजाखौ गोदै गोदै खोथा बुंनानै दिनै प्रमद बर'आ थगायगासिनो दङ। जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै। रायजो राजाफोर, प्रमद बर'नि गोदै गोदै खोथायाव गोजावबाय थानांगौबा जाम्बा जालांगोन। प्रमद बर'आ जेब्लासिम थागोन, आं भिडिअ बानायबाय थागोन, बियो रोखा। राव प्रमद बर' सोरबा एमसिएलए आं रावखौबो गिया। पावाराव थानानै सानबेसे दादागिरि देखायनो? प्रमद बर' बारा गैला, 3 बोसोरल'सै। बे 3 बोसोरनि उनाव आफ्टार 3 इयार्सनि उनाव इउपिपिएलआ 000 मोनजागोन, 21टा 0 मोनगोन। दिनै रायजो राजाफोरखौ आं खावलायो, प्रमद बर'आ थगायखाबा 100%। प्रमद बर'आ जेबो मावनो हाया। न'खर न'खर साख्रि होगोन होननाया मा जाखो? ट्रेक्टरा मा जाखो? प्रमद बर'आ जेराव सों कुइसन खालाम। न'खर न'खर साख्रिखौ माब्ला होगोन? ट्रेक्टरखौ माब्ला होगोन? 75,000खौ माब्ला होगोन होननानै प्रमद बर'नाव कुइसन खालाम। दिनै प्रमद बर'आ थाखा फैसाजों जोंनि रायजो राजाफोरखौ बायनानै जाम्बि जाम्बाफोरखौ 1500 होनानै प्रमद बर'आ दिनै गावनि पलिटिक्स खालामबाय थादों।
प्रमद बर'नि खोथायाव गोजावनो नाङा रायजो राजाफोर आरो जायफोर बुजिया बे बुजिनो रोंखाया जाम्बाया जाम्बाखा बे बुजिनो रोङा ओंखायनो जाय बिथांमोनहा दिनै माने स्टाडि खालामनानै मोनबाय बिटिआर रेकर्ड जानानै जोंनि थाखानाय पावार एन्ड फांसन गासिबो गोमालांजोबखाबाय जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ बयजोंबो जोलैनि हांगार होननानै दिनै बखिजादों दिनै प्रमद बर'आथ' जा कमिटमेन्ट होदों बेखौ मावनांगौमोन ना मावनांगोन ना मावनाङामोन रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर'आ गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन बिनि थाखायसो ना माबा मोनसे मोनगोन एबा माबा मोनसे मोननायनि आसा एबा सिमां लानानैसो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदोंमोन दिनै मा मोनखो प्रमद बर'आ पलिटिक्स खालामगासिनो दङ बियो रायजो राजाखौ लानानै जाम्बा खालामगासिनो दङ प्रमद बर'आ गावनि पलिटिक्सखौ जोबजानो गिनानै आरो प्रमद बर'आ गैखाला आफ्टार 3 इयार्सनि उनाव प्रमद बर'आ जेबो खामानि गैला आरो प्रमद बर'आ बे 3 इयार्सनि उनाव उइथिन 3 इयार्सनि उनाव प्रमद बर'आ जसोबाय बियो रोखा ओंखायनो आं माखासे इउपिपिएल पार्टिनि एमसिएलए इएमफोरखौ आं खावलायदों प्रमद बर'जों थायोब्ला नोंसिनि पलिटिकेल केरियारा जोबस्रांसिगोन ओंखायनो जयेन जादो माबार बिपिएफआव बुजिबाय दिनै नोंथांमोना जुदि गावनि लाइफ टाइमनि थाखाय जुदि बिटिसिनि एमसिएलए इएम डिपुटि चिफ जानो लुबैदोंबा गोख्रैनो फैदो जयेन जादो नङाब्ला आरो नोंसोरो बेफोरबायदि गल्डेन अपरचुनिटिसखौ मोननाय नंला बुजिबाय जायनि जाहोनाव दिनै पाब्लिकफ्रा बुजिजोब्बाय प्रमद बर'आ मा बुस्थु प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा खालामगासिनो दं प्रमद बर'आ दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मिसलिडिं खालामगासिनो दङ बियो रोखा दिनैनि दिनाव बिटिआर रेकर्ड एबा फिस रेकर्ड जानानै प्रमद बर'आ दि गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जोङो गोबां बुस्थु मोननो हाबाय दिनै जोंनि गेजेराव गोजोननाय फैबाय गोबां बुस्थु मोननो हादोंब्ला साख्रि होनो हानायनि क्षमता दङब्ला दिनैसिमबो मानो गैया अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय सासेबो साख्रि गैया जोंनो नाङा साख्रिखौ नोंसिनि सापर्टार्सफोरनो हो प्रमद बर' जोंनो साख्रि नाङा दिनै जायनि थाखाय गोरिब गुन्द्राफ्रा प्रमद बर'आ जि कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ मावनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो नोंहा गैला प्रमद बर' लाजिनांगौ नोङो जोलैनि हांगार